हेल' लोगोफोर, दिनै जोङो अन्थाइनि सोमोन्दै मोनथिनानै लानि। जों गोबां समाव गोबां रोखोमनि अन्थाइ नुनो मोनो, जेरैहाय हाजो बायदिसिनाफोरनि अन्थाइआ आलादा जायो आरो न' खाथि खाला जों जिथुनाखि सानफ्रामबो नुनो मोनो बेफोर अन्थाइफोरनि महरा आलादा जायो। बेफोर मानो आलादा, मानो गुबुन गुबुन जायो, जों बेफोरनि सोमोन्दै दिनै मोनथिनानै लागोन। दा अन्थाइनि सोमोन्दै फरायनाय सिगां जोङो जिथुनाखि बुहुमनि जिथुनाखि केमिकेल कम्प'जिसन जों बेखौ मोनथिनानै लाग्रोनि। ओ, जोंनि बुहुमा माखासे केमिकेलफोरजों दाजानाय आरो बेफोर केमिकेलफोरानो जाबाय, बे केमिकेल कम्प'जिसनफोरा जाबाय आयरना 32%, अक्सिजेना मा होनना बुंदों 30%, सिलिकन 15%, मेग्नेसियामा 14%, निकेला 2% आरो सालफार जानांगौमोन बियो एल थालांबाय नङा होनब्ला? बे जाबाय 3% आरो केलसियामा जाबाय 1.5%, एलुमिनिया जाबाय 1.4%। दा बेफोर केमिकेलफोरजों लोगो नांनानै जोंनि बुहुमा दाजानाय आरोखि। दा जोंनि बुहुमनि सिं थोरफोखौ एबा सिं बाहागोखौ, बुहुमनि जों जाय बाहागोआव जोङो न' बां लुनानै थायो नङा होनब्ला? दा बे सा बाहागोनिफ्राय नैबे सिं बाहागोसिम बुहुमखौ मोनथाम बाहागोआव रानदों आरो बे मोनथामबो बाहागोखौ मोननै मोननै बाहागो रानबावदों। जिथुनाखि आं बे भिडिअआव मा होनो बुहुमनि सिंनि थोरफोफोरखौ सावराया, जास्ट माने अन्थाइनि सोमोन्दै मिन्थिनो थाखायल' जास्ट आं माने बेनि मोननैसोखौ बुंनानै होनोसै। बे सबसे साथारनिया जों जेरावहाय न' बां लुयो, थाबायो नङा होनब्ला, बेरायो, बेखौ जों बुङो बर'आव साबिखं आरो बेनि सिङाव थानाय मण्डलखौ जोङो जोख्लोब मण्डल होननानै बुङो आरो बेनि सिङाव थानाय लेयारखौ जों होननानै बुंगोन मिरु मण्डल। थिग बे रोखोमनि मोनथाम बाहागोआव बुहुमनि सिं बाहागोखौ राननाय जायो आरोखि एबा बोखावनाय जायो। दा साबिखंखौ मोननै बाहागोआव बोखावनो हायो, जेरैहाय कन्टिनेन्टेल क्रास्ट आरो असेनिकेल क्रास्ट, माने हादरमायारि साबिखं आरो लैथोमायारि साबिखं। थिग बे साबिखंनि सिङावनो थायो बै मेगमाफोरा आरो बे मेगमाफोरा 1000 डिग्री जिथुनाखि सेलसियास नङा होनब्ला, बेबायदि बिदुङाव बिसोर गुदुं जानानै थाबाय थायो आरो बिसोरो बायजोआव ओंखारबोनो नाजाबाय थानानै मा खालामो, बे साबिखंखौ सौखावफैबाय थायो, जायनि जाहोनाव माब्लाबा साबिखंनि बबेबा गुरै ओनसोलखौ मोनफ्लाङोब्ला बिसोरो बेखौ सौखावनानै बायजो फारसे बे मेगमाफोरा लाभा महरै ओंखारबोयो आरोखि। दा जोङो अन्थाइनि सोमोन्दै मोनथिनानै लानोसै। दा अन्थाइया मा होननानै बुङोब्ला, अन्थाइया जाबाय मोनसे एबा बेनिख्रुइ बांसिन मणिफोरजों दाजानाय मोनसे मिथिंगायारि गथा मुवा। जों बेखौ बयबो मिन्थिखायो आरो बे अन्थाइनि फरायसंनायखौ पेट्रलजि होननानै बुङो आरो बे पेट्रलजिया जिअलजिनि मोनसे पार्ट, बे रोखोमनि। बेनिफ्राय अन्थाइखौ मोनथाम बाहागोआव राननो हायो, बेफोर जाबाय इग्निजियास रक एबा अरगें अन्थाइ, सेडिमेन्टारि रक एबा गोदि अन्थाइ आरो मेटामर्फिक रक एबा महर सोलायनाय अन्थाइ। बे रोखोमनि मोनथाम बाहागोआव जोङो अन्थाइखौ राननाय जायो गुबैयै। दायो फैदो गिबि बाहागोखौ नायनोसै, जिथुनाखि अरगें अन्थाइ नङा होनब्ला, इग्नियास रक। दा अरगें अन्थाइ माखौ बुङो, जों बेनि सोमोन्दै मिन्थिनानै लानो। अरगें अन्थाइयानो जाबाय गुदि एबा गाहाय अन्थाइ आरोखि, जे गुबुन गुबुन अन्थाइफोरा बे अरगें अन्थाइनिफ्रायनो जोनोम मोनो आरोखि। दा अरगें अन्थाइया माबायदि सोमजियो जों बेखौ मोनथिनानै लानोसै। आं दहाय बुंनाय बादि बुहुमनि सा बाहागोनि सिं थोरफोआव, सिं लेयाराव जिथुनाखि जोख्लोब मण्डल होननानै बुङो, बे जोख्लोब मण्डला गोबां मेगमाफोरजों एबा लाव लाव मेगमाफोरजों आबुं जानाय। दा नैबेवहाय सावगारियाव होनानै होदों, गाहायनि सावगारिया नैबे। दा बे मेगमाफोरा बांद्राय गुदुं जानायखाय गोदौनानै बायजो फारसे ओंखारबोयो आरोखि, एबा ओंखारबोनो नाजानानै बुहुमनि सा बिखुंनि बबेबा गुरै थोरफोखौ सौखावनानै बेफोरो
ओंखारबोयो लाभा महरै बायजोआव आरो बेखौनो अरगें बेफ्रुनाय होननानै बुङो जोङो। आरो बेबायदिनो बे लाभाफोरा 1000 डिग्री सेलसियास गुदुं जानानै फैयोखायनो बेवहाय जेबो फसिल मोननाय जाया आरोखि। फसिल होनोब्ला मिन्थियोना जिथुनाखि जिब जुनारफोरनि जिथुनाखि देहानि माने मोनसे थालांनाय बाहागो आरोखि बेफोरखौ जोङो फसिल होनो एबा सेवलांनाय बाहागो बेफोरखौ जोङो फसिल होननानै बुङो आरोखि। दा बे अरगें अन्थाइनि बिदिन्थिफोरा जाबाय ग्रेनाइट, बेसाल्ट, गेब्र' बेफोर गासैबो अरगें अन्थाइनि बिदिन्थि आरोखि। आरो बेवहाय गोबां बिबांनि सिलिका थायोब्ला एसिडिक अन्थाइ मोननो हायै जादों आरो खम बिबांनि सिलिका थायोब्ला मा मोननो हायो बेसिक अन्थाइ मोननो हायो आरोखि बे रोखोमनि। बेवहाय आयरन, एलुमिनियाम आरो मेगनेसियाम थानायखाय मा होनना बुङो गोसोम महरनि जायो। माने आयरन, एलुमिनियाम, मेगनेसियाम बेबायदि थायोब्लाथाय अन्थाइनि महरा मा होनना बुंदों गोसोम जायो आरोखि बेनि बिबाङा मेरला जायोब्ला बे रोखोम। दा अरगें अन्थाइखौबो जोङो मोननै बाहागोआव रानबावनो हायो। बे जाबाय प्लुटनिक अन्थाइ जेरैहाय ग्रेनाइट एबा गेब्र'। बेनिफ्राय मा होननानै बुंदों भल्कानिक अन्थाइ एबा मा होनना बुङो बेसाल्ट अन्थाइ आरोखि। दा जों बेखौ मोनफा मोनफा एसे मोनथिनानै लानोसै। दा बेवहाय दङ जोंनिया मा होननानै बुंदों प्लुटनिक अन्थाइ। प्लुटनिक अन्थाइखौ इन्ट्रुसिभ अन्थाइबो होननानै बुंनाय जायो। दा प्लुटनिक अन्थाइ माखौ बुङो जों बेखौ मिन्थिनानै ला। बे प्लुटनिक अन्थाइफोरा नैबे मेगमाया बायजोआव फैनो नागिरनानै माब्लाबा ओरै साइड फारसे स्प्लिट जालाङो माने गावस्रानानै ओरैजाय थाङो माने सिद्देरनानै। दा ओरै थांनाय लोगो लोगो माने बायजो फारसे ओंखारबोनो हाला हा सिङावनो बबेहायबा नांथानानै थानानै गोबाव समनि उनाव बियो गुसु जायो आरो गुसु जानानै अन्थाइ महर मोनो। दा बे रोखोमनि अन्थाइखौ जोङो प्लुटनिक अन्थाइ बुंनाय जायो आरोखि। बुजिदोंथ' ना? जिथुनाखि नैबे मेगमा नङा होनब्ला माउस पइन्टारखौ नुदों नङा होनब्ला बे मेगमाया बायजोआव ओंखारबोनो नाजानानै बायजोआव ओंखारबोनो हायै माखासे नैबे मा होनो सा बिखुंनिनो माखासे सिं बाहागोआव नांथानानै थाबोयो माने नैबे रोखोमनि आरोखि। दा बे नांथानाय बाहागोखौनो प्लुटनिक अन्थाइ होननानै बुङो आरोखि। आरो बेनि बिदिन्थिया जाबाय ग्रेनाइट आरो गेब्र' बे रोखोमनि अन्थाइखौ जोङो प्लुटनिक अन्थाइ होननानै बुङो। जाबायथ' ना? बेनि उनाव जोङो नायबाय दायो भल्कानिक अन्थाइ। बेनि बिदिन्थिया जाबाय बेसाल्ट अन्थाइ। दा भल्कानिक अन्थाइ माखौ बुङो जों मोनथिनानै लानोसै। बे भल्कानिक अन्थाइयाबो बेनो जिथुनाखि मेगमा बे मेगमाफोरा बायजोआव लाभा महरै ओंखारबोयो बारनबोयो जिथुनाखि अरगें बेफ्रुनाय होननानै बुङो। दा बे अरगें बेफ्रुनाय समाव मेगमाफोरा लाभा महरै बायजोआव ओंखारबोनानै बायजोनि बार, दै, अखा, आबहावा बेफोरजों मिक्स जानानै बेयो गोरा जायो आरो गथा खायो। बे रोखोमनि अन्थाइखौनो मा होननानै बुङो भल्कानिक अन्थाइ बुङो। बेनि बिदिन्थिया जाबाय बेसाल्ट अन्थाइ आरोखि। जाबायथ' ना? दा जों नैबेनि सोमोन्दै एसे मिथिनानै लानोसै माब्लाबा गोनांथि जायोब्ला बेनि सोमोन्दै जोङो गुवारै सावरायगोन। जिथुनाखि अरगें अन्थाइ बेफ्रुयो नङा होनब्ला अरगें अन्थाइ बेफ्रुयोब्ला नैबे रोखोमनि जों माखासे मा होनना बुंदों मेगमाफोरखौ सिं बाहागोआव थाबोनाय जों नुनो मोनो। जुदिहाय मेगमाया सिद्दायै ओरै गसंनानै थायोब्ला बेखौ डाइक होननानै बुङो। आरो नैबेबायदि फ्लेट रोखोमनि ओरै गोलाव रोखोमनि जायोब्ला बेखौ सिल होननानै बुङो। आरो नैबे अखाफोर महर बायदि मेगमाफोरा बेबायदि जानानै थायोब्ला जों बेखौ बुङो मा होननानै बुङो लेक'लिट होनना बुङो। बे लिटनि ओंथिया एक्सुवेलि अन्थाइखौनो फोरमायनाय जायो। जोङो जेरैहाय माने अन्थाइ मुगायाव पेल'लिथिक, मेस'लिथिक थिग बे रोखोमनि जों बाहायदोंमोन ना? थिग बे लिथिकनि ओंथिया अन्थाइखौनो फोरमायो आरो नैबे रोखोमनि गोजौ फारसे ओरै हाजो बायदि जायोब्ला बेखौ लेफ'लिट होननानै बुङो। बेहाय डाइकआ जाबाय ओरै गोजौ थिया थिया जानायखौ डाइक होननानै बुङो। बे रोखोमनि बेखौ जों माब्लाबा नांगौ जायोब्ला सावरायफिनगोन। दा फैदो जोङो गोदि जनाय अन्थाइ सेडिमेन्टारि रक
माने अन्थाइनि नैथि महर होननानै बुंजागोन बेखौ, बे रोखोमनि। दा सेडिमेन्टारि रक माखौ बुङो? गोदि अन्थाइ माखौ बुङो? गोदि होननाय लोगो लोगो जों ओंथियावनो मिन्थिखाबाय मा होनाय जायो, नङा होनब्ला? दा बे गोदि अन्थाइ माखौ बुङो जों बेखौ मिन्थिना लानोसै। जेब्ला अरगें अन्थाइया बार, अखा, सान्दुं एबा बिदुं मोननानै बायफ्लेयो फिसा फिसा महराव, बै बायफ्लेनाय गुन्द्राफोरा बारजों बुखारजानानै दैजों एबा अखा हादैजों एबा अखानि दैजों बोहैखारलांजानानै बबेबा हाखर हाला एबा दैमा दैसा एबा बिलो, लैथो लैथोमा बायदिसिनाफोराव जमा जाहैयो आरो बेबायदिनो हाजार हाजार बोसोरनि उनाव जमा जानानै माखासे फिनजाथायनि जाहोनाव बियो गुन्द्राफोरा गावजों गाव अरजाबलायनानै गोरा महर मोनो आरोखि, अन्थाइ जायो आरोखि। आरो बे रोखोमनि अन्थाइखौनो जोङो गोदि अन्थाइ एबा सेडिमेन्टारि रक होननानै बुङो। दा बेनि बिदिन्थिया जाबाय सेन्डस्टोन आरो लाइमस्टोन आरोखि, बे रोखोमनि। दा बे गोदि अन्थाइखौबो जोङो मोनथाम बाहागोआव राननो हायो एबा मोनथाम बाहागोआव जोङो मोननो हायो आरोखि। बेफोर जाबाय मा होनना बुङो, माने बेनि दाथायखौ नायनानै बे मोनथाम बाहागोआव रानदों दे बे सेडिमेन्टारि रकखौ। जेरैहाय मेसेनिकेल फर्मेशन, बेनिफ्राय अर्गेनिकेल फर्मेशन आरो केमिकेल फर्मेशन। दा जोङो बेफोरखौबो मोनफा मोनफा सावरायदिनि। दा जोङो मेसेनिकेल फर्मेशनखौ जोङो नायनोसै बेवहाय। बे मेसेनिकेल फर्मेशननि मानाव नोङो गोदि अन्थाइया मा जिनिस जों बेखौ मोनथिनानै लानोसै दायो। सावगारियावथ' नुखाबाय नङा होनब्ला? बे रोखोमनि नुनो मोनो आरोखि। नायनो, बे रोखोमनि अन्थाइफोरा बारनि बुखारनाय, अखा हादै, दैमा दैसा, लैथो लैथोमानि दाहारफोरजों दैदेनजानानै बायफ्ले जिफ्ले जाना अन्थाइ गुन्द्राफोरा गावजों गाव अरजाबलायनायनि जाहोनाव सोमजियो जाहैदों। जेरैहायनो सानस्टोन, शेल, बेनिफ्राय मा होनना बुङो ब्रेसिया नङा होनब्ला, एबा ब्रेकियाबो होननानै बुङो। बेनिफ्राय मा होननानै बुङो कंग्लमेरेट बायदि रोखोमनि आरोखि। बे जाबाय बेनि बिदिन्थि। दा बेफोरनि मा होनना बुङो टेक्सचार एबा मा होनना बुङो कम्पजिशन आरो कालारफोरा गुबुन गुबुन जानो हागौ आरोखि, बे रोखोमनि। नैबेहाय सावगारि होनाय मथे बे रोखोमनि जायो आरोखि। बेनिफ्राय फैदो दायो अर्गेनिकेल फर्मेशन। अर्गेनिक होनबाथ' जों मिथिखाबाय नङा होनब्ला? जिब जिबिनि देहा बायदिसिना। थिग बेबायदिनो लैथोआव माखासे रोखोमनि जिब जिबिफोर थायो, जेरैहाय संख, साम, नङा होनब्ला? आरो करेल। दा बैफोर जिब जिबिफोरा थैलांनायनि उनाव बिसोरनि हारा बेगें खलथाफोरा मोनसे जायगायाव जमा जायो आरोखि। आरो बेबायदिनो जमा जायै जायै मा होनना बुङो गावजों गाव माने मोनसे फिनजाथायनि गेजेरजों बे रोखोमनि अन्थाइया सोमजियो आरोखि, जाय अन्थाइखौ जोङो अर्गेनिकेल फर्मेशन होननानै बुंनाय जायो आरोखि। जेरैहाय बेफोर जाबाय लाइमस्टोन आरो साल्ट, नङा होनब्ला? बे सफ्ट पेन्सिल बायदिसिना ना, बे आरोखि। बुजिदोंथ' ना? दा जोङो बेनि नेक्स्टखौ नायनोसै। दा फैदो केमिकेल फर्मेशन। दा केमिकेल फर्मेशना माबायदि जायो नायनोसै। जेब्ला मुवाफोरा मा होनना बुङो दैयाव मा होनना बुङो आवलिनानै जमा जाना मा होनना बुङो गोरा एबा गथा महर मोनफिनो, अब्लानो बे रोखोमनि गोदि अन्थाइया जोनोम मोनो जाहैदों आरोखि। जेरैहाय रक साल्ट, जिपसाम थाबाय, लाइमस्टोन, बे रोखोमनि आरोखि। माने बे जिनिसफोरा माखासे गोबां माने गुन्द्राफोरा मा होनना बुङो दैयाव गलिनानै आरो बे गोबां हिट मोनोब्ला, मिन्थिबायना, बे माने आवलिनानै मा होनना बुङो गथा जाफिनो आरोखि, बे रोखोमनि। आरो बेबायदि जाब्लानो बे रोखोमनि अन्थाइया जोनोम मोनो। दा बे थांबाय। दा फैदो जोंनिया मेटामर्फिक। मेटामर्फिक अन्थाइयानो जाबाय मा होनना बुङो महर सोलायनाय अन्थाइयानो जाबाय थामथि रोखोमनि अन्थाइ। दा बेखौ नायनोसै। बे मेटामर्फिक
अन्थाइया एबा महर सोलायनाय अन्थाइया मा जिनिस होनोब्ला अरगें अन्थाइ एबा गोदि जनाय अन्थाइफोरा गोबां बिदुं मोनोब्ला आरो नारसेबजाबाय थायोब्ला गोबां बिदुं मोनोब्ला आरो नारसेबजाबाय थायोब्ला मा जायो आरो बे बांग्रि मावनायनि गोहोम बायदिसिनाफोराव बेयो मा होनना बुङो नोङो माब्लाबा क्रेक जायो आरोखि। क्रेक जानानै बिसोरनि महर आरो बिसोरनि टेक्सचार बिसोरनि गाब बायदिसिनाफोरा चेन्ज जालाङो आरोखि। जेरैहाय नोंसोरो सावगारियाव नुनो मोनदों नैबे रोखोमनि। दा सिगांथ' जोङो जेनेबा नै बै मोननै अन्थाइया नैबे जाबाय मा होनना बुङो नोङो सेडिमेन्टारि रक आरो नैबे जाबाय अरगें अन्थाइया बोरो अबेहाय थांखो अरगें अन्थाइया नैबे रोखोमनि अरगें अन्थाइ नङा होनब्ला दा बेनो औ आं नैबेहायनो खोन्थासै नैबे बे जाबाय अरगें अन्थाइ आरो नैबे जाबाय गोदि अन्थाइ। दा बे मोननैया जुदि गोबां हिट मोनोब्ला गोबां बिदुं मोनोब्ला आरो नारसेबजाबाय थायोब्ला बिसोरनि महरा बायस्रानानै सोलायलाङो नैबे महराव बेबायदि जायो आरोखि। आरो बेबायदि महर सोलायब्लानो बे रोखोमनि अन्थाइखौ मेटामर्फिक एबा महर सोलायनाय अन्थाइ होननानै बुङो आरोखि। बे रोखोमनि जेरैहाय बेवहाय माबायदि जायोनाय क्लेया साल्टसिम सोलायो जाहैदों आरो लाइमस्टना मार्बल जानो हागौनो बेनिफ्राय सेन्डस्टना क्वार्टजिट नङा होनब्ला बेबायदि जानो हागौ ग्रेनाइटआ माबेलाय जेनिस नङा होनब्ला बेबायदि जानो हागौ बेनिफ्राय साल बे बबेसिम सोलायनो हायोनो कयेलसिम सोलायनो हायै जादों आरोखि। बे रोखोमनि माबासिम नङा होनब्ला सिटसिम आरो कयेला मा होनना नोङो ग्रेफाइटसिम सोलायनो हायो बे रोखोमनि जायो आरोखि। जेखियानो जाया दा फैदो लास्ट ना बेटारियाबो ल' जाबाय माथो र' दसे नेथ' दा फैदो रक सार्कोल। रक सार्कोला मा जिनिस जों बेखौ मिन्थिनानै लानोसै। दा जों दानिसो फरायखांबाय बेफोरखौ गासैखौबो बे जाबाय अरगें बेफ्रुनाय भलकानिक एरापसन होनना बुङो। बे अरगें बेफ्रुनायनि थाखायनो मा जायोनो अरगें अन्थाइया सोमजियो आरो बे अरगें अन्थाइया बार बिदुं आरो अखा एबा दै नांनानै फिसा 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 महराव बायफ्लेयो एबा गुन्द्रा जायो। बे गुन्द्राफोरानो बारफोरजों बुखारलांजानानै आरो दै माने अखानि दैफोरजों बोहैखारलांजानानै बबेबा दाबसे जायगायाव माने बोसोर बोसोर जमा जाबाय थायोब्ला नैबे रोखोमनि माने सेडिमेन्टारि रक महर मोनो आरोखि एबा गोदि अन्थाइनि महर मोनो। आरो बे गोदि अन्थाइ आरो नैबे अरगें अन्थाइ मोननैबो जुदि बिदुं मोनबाय थायोब्ला गोबां बिदुं मोननानै नारसेब जाबाय थायोब्ला नै बेबायदि महर सोलायनाय अन्थाइ जोनोम जायो आरो बे महर सोलायनाय अन्थाइयानो गोबां हिट मोनबाथाय गोबां बिदुं गोबां गरम जाब्लाथाय बियो मेगमासिम सोलायफिनो आरोखि। आरो मेगमासिम सोलायबाथ' मिन्थिखाबाय भलकानिक एरापसन जाबाय आरो फिन नैबे अन्थाइ फैफिनबाय माबाया मा होनोमोनलाय अरगें अन्थाइया अरगें अन्थाइनि उनाव सेडिमेन्टारि रक फैबाय सेडिमेन्टारि रकनि उनाव नैबे महर सोलायनाय अन्थाइ बे रोखोमनिनो माने गिदिं गिदा गिदिं गोदा बेबायदिनो जाफ्लेबाय थागोन आरोखि बे बेबायदि आरोखि। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आं गोबाव खालामलिया एसेनोसै थेंक इउ।